बिराद गोजोननाय मोनदों, मानो होनोब्ला बे आंनि मोनसे सिमांनि मोनसे प्रजेक्टमोन। मानो होनोब्ला उदालगुरिनि बहुद गोबावनि मोनसे आंखाल आरो बे आंखालखौ आंबो अनुभब खालामोमोन। ओंखायनो 2018 मायथाइयाव जेब्ला आं एमएलए जानानै, एमएलएथ' आं 2016आव जादों, 2016नि उनाव एमएलए जाखांनानै आङो 2018 मायथाइयाव मोनसे सुजुग मोनबाय जे एमएलएफ्रा गावनि जिखुनु जाया लुबैनाय ड्रिम प्रजेक्ट मोनसे मावनो हायो। लोगो लोगो आं सानबाय, उदालगुरि स्टेडियामखौ मावबानो मोजां जागोन। मानो होनोब्ला उदालगुरियाव जों एफा गिदिर मोनसे खेला, जों बेवहाय मोनसे गेलेनाय जोङो बेवहाय खुङो, बड'फानि मुङाव जि जा नेसनेल फुटबल काप, गल्ड काप। दा बेवहाय जोंहा बेखौ खुंनो थाखाय मोजां बेबायदि मोनसे स्टेडियाम गैया आरो लोगोसे माजबाद हिसाबै जोंहा स्टेडियाम गैया। ओंखायनो आं सानबाय, जिहेथु बे जायगाया माजबादाव जिहेथु गोलैयो, अब्ला आं बे जायगाखौनो बासिब्ला जिल्लायाबो आंखालनिफ्राय मोनसे राहा मोनगोन आरो माजबाद हिसाबैबो जों मोनसे आंखालखौ सुफुंनो हागोन। बे हिसाबैबो आं बेखौ 2018 मायथाइयाव आङो माने सायख'दोंमोन आरो दिनै सायख'नानै फ्राय 7 बोसोरनि गेजेराव जों लुफुंनो हाबाय। दिनै थारैनो खोब गोजोनथाव, दिनै खोब गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाया दिनै खोब नुजाफैदों, बयबो बेवहाय साखि जाजोब्बाय। आं बेनिफ्रायनो हमदांनो हादों, जोंनि उदालगुरि राजाफ्राबो निस्सय गोबां रंजानाय मोनदों। नैबे स्टेडियामा जोंनि मा होनगोन बेखौ, इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे स्टेडियाम। माने मेनलि आं बुंदों फिल्डखौ, जों फिल्डखौ जि लेभेलनि बानायदों, बे फिल्डखौ फ्राय इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोरखौ जों गेलेहोनो हायो आरो बेबायदि ग्राउन्ड जोंनि उदालगुरि जिल्लायावथ' प्रथमखा, बेनो सेथि। आरो बुंनो थाङोब्ला बिटिसि ओनसोलावबो जोङो साइ स्टेडियामखौ बाद होयोबा नैबे ग्राउन्डआनो प्रथम। आरो दा बे हिसाबै जोङो बे रोखोमनि जों जिहेथु मोनसे स्टेडियाम मोनबाय, दा जोंनि प्लेयार्सफोरखौ जों बेवहाय खेला गेलेनो जोङो मोनसे स्कप होनो हासिगोन। आरो बे स्कपखौ मोनोब्ला जोंनि प्लेयार्सफ्राबो सानसे समाव इन्टारनेसनेल लेभेलाव खेला गेलेहैनो थाखाय निस्सय जथेस्थ' बेनिफ्राय सोलोंनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो स्पर्टसनि बेलायाव नोंथाङा माबाफोर सिन्था खालामदों नामा? गोबां दिनै बेयाव स्पर्टसआ नोंथां सुबिदा खालामना होबाय, गोबां इयुथ्सफोर दङ सार बेनि बेलायाव। ना, स्पर्टसनि सायावथ' जथेस्थ' सेस्था दंखायो। मानो होनब्ला स्पर्टसनि गेजेरजोंनो जों लाइमोनफोरखौ देहाल' नङा, बिनि गोसो, बिनि बादैबो बिथांमोनखौ जों गोबां लामायाव जों थिसननो हायो, गाव गावनि जिबनखौ दाहोनो हायो। ओंखायनो स्पर्टसनि सायाव आंहा जथेस्थ' गोसो दङ, नाजानाय दङ। दा बेखायनो आं बेखौ आङो थांखि लानानै मावफुंदोंमोन। दा बेहायबो आद्रा जाबावबाय, जथेस्थ' मावबावनांगौ दङ। बेवहाय सुइमिं पुल बानायबावनांगौ दं, इनड'र स्टेडियाम बानायबावनांगौ दं, जोंहा पार्किं जायाखै, लामाया थिग नङा, बेखौ बानायबावनांगौ। खिन्थु आंहा खाफाल गाज्रि, नैबेखिनि एलेखाया दाख्लि जि समस्ति गोदान बानायबाय, बे बानायनायाव माने माजबादनिफ्राय दानख'जाबाय आरो बेनि थाखाय मोनसे दुखु दङ। दुखु थाब्लाबो आंबो जिहेथु उदालगुरिनि सासे, बे हिसाबै मोननैबो आंनि समयसा। आंनि समयसा हिसाबै आङो माजबादाथ' आंनि माजबादनि समस्तिनि थाखाय बेहायबो स्टेडियाम बानायबावनांगोन, बे आंनि मोनसे सिमां जाहैबाय। आरो मोनसेया जाहैबाय, बेयावबो जिखिनि आद्रा खामानिफोर दङ, बेखौबो मावनो थाखाय आङो सुजुग मोनबानो माने मावनो थाखाय आं आखायाव लागोन आरो। सार, नाथाय नोंथांखौथ' बुंदों बिथांमोननि अपजिसन पार्टिया मोनसेबो खामानि मावाखै होनना बुंदों, नाथाय बे दिनैनि ग्रेन्ड अबाबा दिनै ग्रेट वर्क होनना बुंनांगोन। बेनि बेलायाव सार मा बुङो? अपजिसननि मावनाय मावैखौथ' आं बुंनो थांला। आं दहाय बुंदों मा जे नैबे स्टेडियाम आरो बे स्टेडियामा जाहैबाय बुंनो थांब्ला heart of the Udalguri town। मोनसेया जाहैबाय उदालगुरिनि जि फर लेन लामा, जायखौनाखि रिहन दैमारि बिथाङा गावनि सिगनेसार प्रजेक्टजों मावदोंमोन, डिभाइडार, बथ साइड ड्रेनेज, नङा होमबा? आरो बेनिफ्राय स्ट्रिट लाइट, नैबे मोननै प्रजेक्टआ उदालगुरि टाउननि महरखौनो सोलायहोदों। गोदोआव जों उदालगुरि टाउनखौ जिबायदि नुयोमोन, बै समाव फैनाय मानसिया जुदि दा उदालगुरि टाउनाव फैयोब्ला अट'मेटिक बिथांमोना सोमोनांगोन बा उदालगुरिया बिराद डेभेलप जाबाय आरो होनमारोबो। आरो ओंखायनो आं बुंदों, बे मोननै स्किमा उदालगुरिनि महरखौ जथेस्थ' सोलायहोदों। आरो आं बेनिफ्राय बुंनो लुगैदों मा, जिहेथु बे मोननैबो स्किमखौ जोङो 2018 मायथाइयाव जिहेथु जों मावदोंमोन आरो बे समाव जिहेथु जोंनि बिपिएफ सरखार दंमोन, हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव, बिथांनि नाजानायावनो जों जिहेथु मावनो हाबाय। ओंखायनो आं दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथांखौबो आङो दिनै माने साबायखर होआलासिनो थानो हायाखै आरो ओंखायनो आं साबायखर होदों। फ्लाइअभारनि बेलायाव सार मा बुङो? जिखिनि फ्लाइअभार दा बुंबाय थादों जानो गोनां होननानै। फ्लाइअभारथ' जों बिराद नाजादोंमोन, आङो स्वयं नाजादों। रेलवेनि जेसेबांनाखि खामानि, रेलवेनिफ्राय एनअसि बरननाय, माबा बरननाय, गासिबो आं मावजोबदोंमोन। नाथाय खिन्थु जोंनि समाव हास्लाबाखिसै। दा खोनादों, बेसेबां आं बेखौ मिथिजोबा, जायोब्लाथ' मोजां आरो बे जाबावब्ला जोंनि थाखाय जथेस्थ' मोजां जागोन आरो। Thank you sir. औ।